खुलुमबाय बे समाव गासैबो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि रायजो राजाफोरखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय आरो बे समाव जोङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जर'खा खौरां लानानै फैदों। बे खौराङानो जाहैबाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि स्पन्सराव खुंजानाय क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव बर'नि गासै साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बा गुबुन गुबुन आयदायाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानाव गेदेर बिथांमोन लिरगिरिफोरा जथायै सावरायनाय मोनसे जर'खा हाबाफारि लादों। बेवहायनो आङो दंफैयो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै आरो बे समाव जोंनि गेजेराव दङ बर'निनो गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि पद्मश्री बान्था मोनगिरि पद्मश्री मंगल सिंह हाज'वारि सार बिथाङा। बे समाव जों बिथांनिफ्राय मिथिना लागोन जे बिथां गेदेमा लिरगिरि बिथांमोना दिनै जथायै मोनसे जर'खा हाबाफारि लानानै सावरायनाय जादों। बे समाव बिथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों बा मा सावरायनाय जाखो बिथांनिफ्राय जोङो मिथिनो लागोन। बुंनायसै सार, दिनैहाय बर'नि गोबां गेदेमा लिरगिरिफ्रा अदेबानि नोंथांमोना ज' सावरायनाय जाबाय, नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोन्दों आरो दिनै नोंथांमोना ज' जानो मोननानै माबायदि फिलिंस फैदों? जों दिनै गुबुन गुबुन लिरगिरिफोर साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मेइन साहित्य एकाडेमि बान्था लोगोसे रावस्लायनाय लोगोसे लाइमोन इयुथ बे बान्था मोनगिरिफोरखौ जोङो बेवहाय ज' लोगो मोनलायलायनानै गोजोनदों। मानोना गोबावनि उनाव जों लोगो मोनलायलायनानै बेबायदि मोखां नुलायनाय मोगा मोगि जालायनाय रायलायलायनायनि जों खाबु मोनदों आरो आं गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला गिबिसिनै साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि उनाव बिथांमोनजों बेबायदि लोगो मोनलायनायनि खाबु जायाखैमोन। बे लिटारेरि फेस्टिभेल जानाय बे खाबु लानानै मोनसे हाबाफारि दोननायाव जों लोगो मोनफिनलायदों आरो बेवहाय सोरबा सुंद'ब्लाबो बिबुंथि लाखिदों, सोरबा खन्थाइ आवरायदों, आरोबाव गावनि गोसो गोरबोनि बाथ्राखौ फोरमायथिदों। बेनि थाखाय जोंनि लिरगिरिफ्रा माबायदि आवगायबोदों आरो इयुनाव मा मावगोन बेफोरबायदि बाथ्राफ्राबो बयनिफ्रायबो ओंखारदों आरो बे जोंनि थाखाय थुनलाइ जौगानायाव राव थुनलाइ हारिमु जौगाहोनायाव इयुन जोलैनो जोबोरैनो थुलुंगा होगोन होननानै आं मिजिंथियो। बेनि अनगायैबो बर'फोरनि गेजेराव इयुन जोलैफोरनो बानान खान्थिनि बेलायावनो जा लिरनायनि बेलायावनो जा नोंथांमोना माबायदि थुलुंगा होबोनो बा माबायदि एवारनेस होबोनो नोंथांमोना थांखि लादों? जों नैबेवहायनो सानैसो बिबुंथिगिरिया बुंदों, जोङो बर' थुनलाइ आफादा दानानै होनाय जा बानान खान्थि, बे बानान खान्थि आवगायलांनांगौ। बांसिनै साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिफ्रा बे बानान खान्थिखौ जाहाथे गथि मानिनानै सोलियो आरो इयुन जोलैनो थुलुंगा होयो, बे लामाखौबो जों दिनै सावरायनाय जादों आरो बिबुंथियाव बेफोर बाथ्राफ्रा ओंखारलांदों। आरो गुबुन गुबुन लिरगिरिफ्राबो बेबायदिनो बानान खान्थिखौ मानिनानै सोलिगोन, थुनलाइ फेहेरनायाव जौगानायाव हेफाजाब मदद होगोन होननानै जों मिजिंथियो। जोंनि बर'नि गोबां लिरगिरि बिथांमोनानो गावबागाव गुबुन गुबुन प्रब्लेमजों सोलिबोनाय लिरगिरिफोर होननानै जोङो मिथिना मोनबाय। जोंनि गेजेराव इयुन जोलैफोराबो बेफोरबायदि माब्लाबा गुबुन गुबुन प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायोब्ला माबायदियै एक्सन लालांनांगोन होननानै नोंथाङा फोरमायनो सानखो? जोंनि थुनलाइगिरिफोरा बा थुनलाइ सोरजिगिरिफ्रा गाव गावनि न'खरनि बायदिसिना जेंना जेंगोनानि मोगा मोगि जानांबोगासिनो दं, जालांबायबो थागोन। दा बिनि गेजेरावनो जोंहा जायफोर साहित्य एकाडेमि बान्था मोनदों बिसोरनो जोङो लिटारेरि पेन्सन बा थुनलाइयारि पेन्सन होनायनि राहाखौ बर' थुनलाइ आफादा साननानै नायोब्ला बिथांमोनहा थुनलाइ सोरजिनो गोसो। बे थुनलाइ गोसो सोरजिनायनि थाखाय बेखौ आरो मोगथां महर होनायनि थाखाय रां रुफानि गोनांथि जायो। बे रां रुफा गोनांथि जानायनि बेलायावबो जोंनि बर' थुनलाइ आफादा जाहाथे नोजोर होयो, आरोबाव बिथांमोननि बे सोरजिलु थुनलाइखौ मोगथां महर होनायाव हेफाजाब मदद होयो, रां मदद होनानै थुनलाइ सोरजिनायाव थुलुंगा होयो। बेनि थाखाय आं खावलायो आरो जों हेफाजाब मदद होलायलायनानै बेबायदिनो दिहुनगिरि बा पाब्लिसार हमनानै
रिकुवेस्ट खालामलायनानै बिथांमोननि बे थुनलाइ सोरजिखौ मोगथां महर होनायाव हेफाजाब होलायोब्ला जोंनि थुनलाइ बाख्रिया रोहो रोहो जागोन आरो इयुन जोलैयाबो बिनिफ्राय थुलुंगा मोनगोन होननानै आं मिजिंथियो। नाथायबो जोंनि बर'फोरनि गेजेराव बिजाब बायना फरायनाय हुदाया गोबां खम जादों होननानै गुबुन गुबुन बुक फेयारनि गेजेरजों जोङो मोनसे सार्भेनि गेजेरजों मोननो हादों। बे समाव नोंथाङा मा बुंगोन? जोंनि थुनलाइगिरिफ्रा थुनलाइ सोरजिबाल' जाया, बिजाब साफायनानै दिहुनबाल' जाया, फानथिं बायब्लाल' जाया। जोंनि फरायगिरिफ्राबो फरायनानै बिजाब बुथुमनानै बैफोर बिजाबखौ बायनानै लिरगिरिफोरखौ थुलुंगा होगोन होननानै जों मिजिंथियो आरो बेयो लासैनो बारायबोगासिनो दं। आरो बे बारायबोनायनि लक्षणा बेनो जे गोदान गोदान थुनलाइ सोरजिनायफोरखौ फैसा बाहायनानैब्लाबो बायनानै फरायसै आरो साबसिन हामसिनै बेबायदिनो फरायगिरि ओंखारगोन होननानै जों मिजिंथियो। इयुन जोलैयाबो बेनिफ्राय थुलुंगा मोनगोन आरो थुनलाइ सोरजिनो राहा लागोन होननानै जों मिजिंथियो। बे समाव जों नोंथांनाव मोनसे कुइसन सोंनो थि लादों। जिहेतु नैबे क'क्राझार थुनलाइयारि फोरबोनि गेजेरजों जोंनि गेजेराव थुनलाइनि बिथिङाव माबायदि सोलायनाय फैगोन होननानै नोंथांमोना आसा थिदों? नैबे क'क्राझार लिटारेचार फेस्टिभेलनि गेजेरजों मोनसे थासारि सोलायनाय फैगोन होननानै जों मिजिंथिदों। बे कारनाव बेवहाय गोबाङैनो गुबुन गुबुन हादरनिबो, गुबुन गुबुन रायजोनि, गुबुन गुबुन हालामनि थुनलाइगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैनानै बिथांमोननि जा रोंगौथि, बिथांमोननि जा सोरजिलु आखल आखु बा एक्टिभिटिस बेनि सोमोन्दैबो बिथांमोनहा बुंथिदों आरो फरायसाफोरा बांसिनै इयुन जोलैया बेयाव बाहागो लानानै निस्सय थुलुंगा मोनदों आरो फरायसाफोरनि अनजिमाया बांबावनांगौमोन। गुबुन गुबुन कलेजनिफ्राय बाहागो लाफैयोब्ला आरो साबसिन जाबावगौमोन। इयुनाव बेबायदि फरायसाफोरनि मोदोम गुदुङै हेफाजाब मदद होनाय थायोब्ला थुनलाइ सोरजिनाय बेलायाव आरो बिजाब सोरजिनाय बेलायाव बियो हेफाजाब मदद होगोन होननानै जों मिजिंथियो। जोबनायाव जोङो सारनियाव मोनसे सोंलु खालामबावगोन जे नोंथांनि थुनलाइ सोरजिनायाव नोंथांनि गाहाय जारिमिन होननानै बुङोब्ला नोंथाङा जोंनि सिगाङाव बा जोंनि नायगिरि रायजोफोरनिसिम बबे मोनसेखौ खोन्थागोन? बे थुनलाइ सोरजिनायाव जोंनि गुबैयै गावनि नाजाथाबनाय, नांथाबनाय बिनि गेजेरजों जोङो आवगायनांगौ जायो आरो सम थासारि दानाया गावनि सायाव। सम थासारि दानानै थुनलाइ सोरजिनायनि थाखाय गाव समखौ गथि गथि बाहायनानै बेनि थाखाय नांथाबोब्ला आङो सानो साबसिननिफ्राय हामसिन थुनलाइ सोरजिनाया जालाङो आरो बिनि गेजेरजोंनो जोङो राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि जौगानायावबो हेफाजाब जालांबाय थागोन आं बेखौ मिजिंथियो। बे समाव पद्मश्री मंगल सिं हाज'वारि सार बिथाङा जोंनि गेजेराव गोबां बाथ्रा बुंथिबाय। बिथाङा गोबां लिरनायनि बेलायाव जोंनि सिगाङाव बुंबाय, नैबे थुनलाइयारि फोरबोनि सायाव गोबां बाथ्रा बुंबाय आरो बे समाव नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नुनो मोन्दों। बे समाव निस्सय इयुन समाव जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो थुनलाइ बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव गोबां दावगानाय फैगोन, बेखौ इयुन जोलैखौ नोजोर होयोब्लाथाय नुहुरो। बे समाव बयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै साबायखर बावहरबाय। गोजोन्थों।